मोनाबिलि बुब्लियाव मिरुदुलार बर' फरायसा आफादनि जोङो खौरांगिरि मेल मोनसे लेंनाय जादों। बे खौरांगिरि मेलाव गासै खौरांगिरि नोंथांमोनखौ गिबियावनो आङो बरायग्रोबाय आरो साबायखरखौ बावबाय। आरो बे खौरांगिरि मेलाव आंजों लोगोआव दङ मिरुदुलार बर' फरायसा आफादनिनो हारिमु नेहाथारि ससियेलिस्ट लारि मानगोनां बिथां आरो बे प्रग्रामावनो दङ चिरां जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियन नार्जारि, लोगो आफादगिरि रैरुब बसुमतारी आरो नेहाथारि सुरज मानगोनां बिथां। थारैनो बे जिखिनि खौरांगिरि मेल बेखौ जोङो बेनि थाखायनो लेंदों जे आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों जोङो नुबाय थादों जे परबतजरा फाग्लिजरा जे जायगानि हायाव एपिडिसिएल आरो जेनाखि आदानि कम्पानि बिथांमोना जेनाखि मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जेनाखि गायसननो थांदों आरो बे गायसननो थांनायाव जिखिनि बेवहाय हा नांगौ आरो बिथांमोननो माने हा जेनाखि मोनहोनायनि बा बिथांमोननो हा लिज होनाय बा एलटमेन्ट होनाय नैबे बाथ्राखौ लानानै जेखिनि मोनसे जोङो रायजो राजानि गेजेराव मोनसे कनफिउजन बा रायजो राजानि गेजेराव एसे माने गोनो गोथो जानाय बा मिथिलायनो लुबैनाय बे बाथ्राखौ लानानै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बाथ्राखौ लानानै जे क्लियार स्टेन्ड मोनसे जोङो होनो दिनै बे समाव जोङो सिगांदों। बेनि सिगांबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुथि दिपेन बर' बिथाङा बै ओनसोलफोराव थांनानै बै ओनसोलनि माखासे माने सानसुमै बिथांमोन बा माखासे सासे सानै रायजो राजा बिथांमोनजों एसे कनसाल्टेसन खालामहैनाय बेखौ खालामबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनाखि स्टेन्ड बेखौ खौरांनि गेजेरजों बा मेडियानि गेजेरजों बेखौ फ्राय बुंबाय थानाय जादों। आरो दिनै बे बाथ्राखौनो लानानै जोङो बुंफिननो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो माने जे जोंनि सिक्स सिडुलनि जिखिनि हा बा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा बा FRA जिखिनि ओनसोलनि जिखिनि हा बे बाथ्रायाव जोङो जेब्लायबो कनसार्न आरो बे बाथ्राखौ जोङो माब्लाबाबो जोङो कमप्रमाइज खालामनायनि बाथ्रा गैया। आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो जौगानायनि जिखिनि बाथ्रा बेखौबो जोङो माब्लाबाबो जों नागारनो हाया। जों जौगानायखौ जोंनो नांगोन। दा बे बिथिङै जुदि बै जायगायाव बे कम्पानिखौ लानानै जुदि माने दिनै जोंनि ओनसोला जौगानायनि बाथ्राया रड मेपआ जुदि क्लियारब्ला बा जौगानायनि जिखिनि डाइरेक्सना जुदि क्लियारब्ला दा बेखौ जे जोंनि ओनसोलनि बा जोंनि माने रायजो राजानि जिखिनि हा बेखौ रावनिबो न'खरसेनिबो हा खहा जायाजासे बा न'खरसेनिबो बा सोरबा इन्डिभिजुवेल मानसिनि प्रपार्टि एसेबो माने नस्थ' जायाजासे जुदि बैहाय जुदि माने एमाकेबल मोनसे सलिउसननि गेजेरजों बा रावनिबो खहा जायाजासेनि जुदि बे माने प्रजेक्टखौ खालामनो माने थांनायाव रायजो राजाया जुदि जेबो बुंनो गोनां गैयाब्ला बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जौगानांगौनि बा जौगानायनि जिखिनि मोनसे प्रजेक्ट बेवहाय जोंहा माना होननाय बा आपत्ति होननाय बा अफस होनाय जोंहा बेवहाय जेबो थानाय नङा। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बै ओनसोलखौ मोजाङैनो मिथिगौ जे परबतजरा ओनसोल बासबारि ओनसोल जे ओनसोलाव गेदेमा बिथांमोना दिनै माने उजिदों जाय गेदेमा बिथांमोना धोरोम बिथिङै समाजखौ फोसाबदों जोंना कालिचरन ब्रह्म मानगोनां बिथांनि बाथ्रा बा जे बे ओनसोलावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आन्दलननि जिखिनि बाथ्रा बेखौ मैखोमै माने गायसनजेनदों आरो बे ओनसोलावनो गोबां गोरों गोरा मानसिफोर दङ। नाथाय बै ओनसोला बिथांमोन थासेयावबो थांनाय गोबाव समाव गोबां मानसि बा गोबां दैदेनगिरि बा गोबां माने सासनाव थानाय मानसिफोरजों माने नायसनजायै बेबायदिबो थासारि जाबोबाय। बेबायदि थासारि जाबोबाय बै ओनसोलफोरनि रायजो राजानि सोलोंथाइनि मोनसे अबस्था, बै ओनसोलनि रायजो राजानि लामा दालांनि मोनसे हान्था मेलानि जिखिनि अबस्था, बै ओनसोलनि रायजो राजानि रांखान्थिनि अबस्था आरो कमिउनिकेसननि बा कानेक्टिभिटिनि अबस्था बेफोरखौ जुदि नायोब्ला माने दुखुनांथाव आरो गाबथावथाव। दा बेनि थाखायनो बै ओनसोलाव जौगानायनि माबा मोनसे प्रजेक्ट जुदि माने फैनायनि बाथ्राया दिनै जुदि फैदोंब्ला बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौ आरो गुवारै नायबिजिरनानै आरो गोथौ आरो गुवारै संदाननानै थारैनो बे प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया बेसेबां मुलाम्फा जागोन, थारैनो बे प्रजेक्टनि गेजेरजों जोंनि रायजो राजाया बा माने बेसेबां खहा जागोन बे बाथ्राखौ जोङो मोनसे संदाननायनि मोनसे हाबाफारि बेखौ जोङो दिनै खालामबाय थादों। दा बेखायनो बै बाथ्राखौ लानानै जोङो माने लुबैदों जे बै ओनसोला जेरैखिजाया जौगानांगौ। बिनि थाखायनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों माने जेनाखि सौफैनाय
जिखिनि मोनसे माने कस्ट फेक्टरि माने रेलवे कस्ट फेक्टरि बै जायगायाव गायसननांगौनि थाखाय सरकार बा जोंनि आसाम सरकार बिटिसि सरकार बा भारत सरकार बिथांमोनखौ बुंनाय बायदि बिथांमोना बे प्रजेक्टखौबो बै माने ओनसोलाव माने प्रप'ज खालामदों थारैनो गमामायैनो बेबायदि मोनसे जौगानायनि प्रजेक्टफोरा बा जौगानायनि माखासे अनुस्थानफोरा जुदि फैयोब्ला बा जोंनि ओनसोलाव बा जोंनि बिटिआर हालाम बा जोंनि आसामाव जौगानायनि जेखिनि मोनसे डाइरेक्सन बियो थारैनो रोखा जायो नाथाय जौगानायनि मुङाव जोंनि माने मिथिंगा बियो खहा जानो मोना जौगानायनि मुङाव जोंनि इन्डिभिजुवेल मानसि बेवहाय डिसप्लेसमेन्ट जानो मोननाय नङा जौगानायनि मुङाव प्रजेक्ट गायसननायनि मुङाव बेवहाय सोरनिबा इन्डिभिजुवेल मानसिनि माने न' बां बा प्रपार्टि बेवहाय नस्थ' जानो मोननाय नङा बे बाथ्रायाव जोङो कनसार्न दा बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि जानानै बा रायजो राजानि इन्ट्रेस्टआव जोङो जेब्लायबो जोङो स्टेन्ड खालामगोन जोङो आसाम सरकार भारत सरकार आरो माने बिटिसि सरकार बिथांमोनजों जोङो बे प्रजेक्टनि बिथिङै थारैनो बिथांमोना बेसेबां बिगा हा बिथांमोना दिनै रिक्वायरमेन्ट बा दिनै आपिल होदों बा रिक्वेस्ट खालामदों बा थारैनो नैबे ओनसोलखौ माबायदि माने रावनिबो न' बा डिसप्लेसमेन्ट खालामा हुसियायै बा ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेखौ जोङो बोरै माने एरायनानै बा फरेस्ट ओनसोल बेखौ जोङो बोरै एरायनानै बा जोङो जोंनि ओनसोलाव बेफोरबायदि प्रजेक्टखौ जोङो बोरै माने जों वेलकाम खालामनानै बा गायसननायनि गेजेरजों जोङो बोरै माने जोंनि जौगानायनि बाथ्राखौ साननो हायो बे बाथ्राखौ जोङो कनसालटेसननि गेजेरजों जोङो बेवहाय रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्टारि इमोसन बेखौ जोङो मान होनायनि गेजेरजों जोङो सिगांगोन बेखिनि बाथ्राखौ जोङो दिनै नोंथांमोननि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय जादों नाथाय दिनै इमोसन बा इसु बा नोङो मोनसे सेन्टिमेन्ट बेखौल' लानानै जुदि दिनै ब्लाइन्डलि दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुंशी दिपेन बर' बिथांखौ गोबां माने बेक्तिफोरा दिनै टारगेट खालामनानै बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय सहायथाव नङा जों बिथांमोननि बुंनाय बाथ्राफोरखौ जोङो निन्दा खालामो दिनै बिथांमोना बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालिनि मोनसे रल लानाय बाथ्रा बे बाथ्राखौ सोरबा बुंनो नागिरदों बियो माब्लाबाबो जानो हाया रावनियावबो बेबायदि फोरमान गैया जोङो दिनैसिमाव जोङो आदानि कम्पानिजोंबो जिरायाखै बा जोङो जिरायनायनि बाथ्राबो गैया आरो दिनैसिमाव बे माने प्रजेक्टखौ लानानै आसाम सरकाराबो बा बिटिसि सरकारजोंबो जोङो दिनैसिमाव बे बाथ्रानि बागै जोङो सावरायनाय जोङो दिनैसिमाव जोङो खालामाखै दा बेखायनो जोङो दिनै बुंनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो बुंफिननो लुबैदों सोरबाया बुंदों जे एबसु अफिसाव थानानै एबसु अफिसनिफ्राय दालालि खालामदों बे बाथ्राफोरा नंखाय आरो बिथांमोना बुंनो नागिरदों दिपेन बर' मानगोनां बिथांखौ फानबाय बिटिआरखौ फाननानै फैबाय सिक्स सिडुलखौ फानबाय आलादा रायजोखौ फाननानै फैबाय नैबे बाथ्रा बुंनायफ्रा नाजावथावै बाथ्रा बिथांमोना पलिटिक्सनि मुङाव पलिटिक्स खालामनो ओंखारदों बिथांमोना रायजो राजाखौ इमोसन खालामनानै बिथांमोना नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनो नाजादों दा बे बेलायाव रायजो राजाफोरखौ एसे सांग्रां जानो थाखाय आङो बा रायजो राजाफोरखौ एसे माने लामाखौ सायख'नानै सिगांनो थाखाय आङो दिनै गुरै खावलायहरनो लुबैदों जाय बिथांमोना इमोसनेल बाथ्राफोरखौ बुंदों बिथांमोना जुदि गाबोन माने बे माने इमोसनखौ खालामग्रा बिथांमोना इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन जुदि माबा मोनसे खारनाव फावसैफिनोब्ला बिथांमोना माब्लाबाबो रायजो राजाजों खाथियाव थानाय नङा दिनै नोंथांमोनहा मिथिगौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि माखासे इलेक्टेड माने रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोन बा बिथांमोननि माखासे दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट खालामनानै जि बाथ्रा बुंनाय बाथ्रा बेनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो बिथांमोना गावसिनि स्टेन्डखौ क्लियार खालामनांगौ गाबोननो जुदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जुदि दिनै बिपिएफनि जिखिनि मोनसे दिनै हाग्रामा महिलारिनि सामसाफोरनि जिखिनि मोनसे उद्देजना जेनाखि मोनसे थासारि बेखौ माने खालामनाय गाबोन हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जुदि हाग्रामा महिलारिखौ बुंहरोब्ला बादा हरोब्लानो बिथां बै जायफोर माने इनस्टिगेटर बिथांमोना गाबोन बेक जागोन अब्ला रायजो राजाफ्रा मा खालामगोन दा बेखायनो रायजो राजाफोरनि इमोसनखौ लानानै जोङो सनमान होयो नाथाय रायजो राजाफोरखौ मिसगाइड खालामनाय बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनाय नङा आरो बे इस्युखौ दुलाराय बर' फरायसा आफादा रेज खालामा नङा जों खालामगासिनो दङ बे बाथ्राखौ बेसलेस भाबै जोंखौ दाय होनानै बाथ्रा बुंनो नागिरनाया जोङो बेखौ माब्लाबाबो स्पेयार खालामनाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि बेबायदि नेगेटिभ माखासे बा डिस्ट्राक्टिभ पलिसिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादखौ टारगेट लानानै जाय बाथ्राफोर बुंदों बिथांमोनखौ जोंबो आयेननि भाबै बेबस्था लानो जोङो गोनां जागोन आरो बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादखौ बायद' खालामथों जे जोंखौ माने आयेनखौ आखायाव लानानै जोङो बिनि रिप्लाइखौ आरो बिनि फिननायखौ होनायनि थाखाय बिथांमोना जोंखौ बायद' खालामनो नाङा जोङो दिनै सान्थि आरो सान्थिनि थाखाय सान्थिनि इन्टारेस्टआव जोङो सैज्य खालामनानै दङ नाथाय लिमिट जुदि क्रस खालामोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों ओरैनो थानाय नङा
दा बेनिखायनो आङो बे बाथ्राफोरखौ बुंदों रायजो राजानि इमोसनजों बेखौ सनमान होयो आरो दिनै बै माने आसाम माने आदानि कम्पानि बा प्रशासननि जिखिनि मोनसे नीति रायजो राजाफोरनि हाखौ जे पुलिसनि फोर्स बा आयेननि माने गोहोखौ मिसइउज खालामनायनि गेजेरजों जर जुलुमै रायजो राजाफोरा गोसो गैथारा हुसियायै हा हगारा होननाय बाथ्राखौ लानानै जबरदस्ति खालामनो नागिरोबा बे बाथ्राखौबो जोङो दिनै कन्डेम खालामो बिदि खालामनो नाङा डिपार्टमेन्टनिफ्रायबो प्रशासननिफ्रायबो बेबायदि खालामनो नाङा बे बाथ्राखौ जोङो दिनै खावलायदों दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो एमिकेबल मोनसे सल्युशननि थाखाय आरो जोङो दिनै जौगानायखौबो नांगौ बिनि थाखाय जोङो सानगोन आरो जे जोंनि रावनिबो खहा जेन बेवहाय माने जाया बे बाथ्राखौबो जोङो दिनै सानगोन दा बेखायनो फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि जानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा स्टेन्ड खालामगोन आरो माब्लाबाबो जोङो फावसायनायनि बाथ्रा गैया आरो बेखौनो फिन बुंफिनबावनो लुबैदों दिनै जे जोंनि माने जायफोर माने डिस्ट्राक्टिभ माने पलिसिनि गेजेरजों दिनै खामानि मावबाय थादों बिथांमोना समाया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दालालि होननो जाय बिथांमोना बुंदों दिनै प्रहलाद ब्रह्म मानगोनां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ दालालि होननो थाखाय बिथाङा मरेल राइट्स गैया बिथाङा जुवानि दालालि खालामनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लाजों गाहाय नेहाथारि बिबान थानाय समाव एक्सपेल खालामजानाय सासे मानसि बिथाङा गाव सासे दालालि बिथाङा गाव सासे फायखारि बिथाङा सासे गाव एन्टि ससियेल माने खामानि मावग्रा सुबुं बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै माने सैथो बायदि खामानि मावनाय सासे दिपेन बर' बिथांखौ दालालि बुंनो थाखाय बिथाङा समाया मालती रानी ब्रह्म बिथाङा समाया मानो होनबा बिथांमोनखौ समाजा दिनै मिथियो आरो बिथांमोना समाजनि सासे माने मुगै जानाय आरो समाजजों रेजेक्ट खालामजानाय बिथांमोना सासे व्यक्ति दा बिनि थाखायनो बिथांमोननि इनभेस्टिगेशन बिथांमोननि तुन जलायनाय आरो बिथांमोननि दुलाराय बर' फरायसा आफादखौ माने मुगैथाव बाथ्रा बुंनायफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव थानो थाखाय आङो दिनै बिथांमोनखौ आङो माने दिनै हुसियार खालामदों नङाब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोंनि जिखिनि मोनसे बेबस्था बेखौ जोङो लानो गोनां जागोन आरो फैबाय थानाय समाव बिनि थाखाय आनवान्टेड जुदि सिचुएशन जुदि नोंथांमोननि थाखायनो जुदि जायोब्ला बिनि दाया जों जानाय नङा बेखिनि बाथ्राखौ दिनै खौरांगिरिनि गेजेरजों बै जेनाखि मोनसे हेटार्सफोर बै जेनाखि मोनसे डिस्ट्राक्टिभ माने खामानि मावग्रा बिथांमोननिसिम दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ जोङो मिथिहोदों गोजोन्थों।